बे समाव आङो सानजौफुनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनैहाय नैबे दुमब्रुथला बाजारनि सेक्रेटारि जानानै आङो मोनसे बयनिसिमबो गोजोननाय खौरां आङो हरनो लुबैदों। आरो आङो गिबियावनो आङो समनि रादाब आरो बड'सा रादाब बिथांमोनखौबो आङो बरायना लानाय जाबाय गोसो गोरबोजोंहाय। ओमफ्राय बेनो जोङो बे ख्रिस्टमासनि थाखाय फैगोन समबार आरो बुधबार, फैबाय थानाय सप्तायाव समबार आरो बुधबाराव जों बिराद गिदिर थामां मोनसे जोङो ख्रिस्टमासनि बाजार जोङो खालामनो नागिरदों बेवहाय। बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो सानदों, जिखि बुस्थु फाननो गोसो जादों, अमा, दाउ, बोरमा, माइ, जिखिया जाया खेथि मा खालामो, मैगं थाइगंफोर, गोबां बुस्थुफ्रा जायफ्रा फाननो गोसो दङ फानफैनो हागोन ख्रिस्टमासनि नामाव। आरो जायफ्रा मा नांगौ ख्रिस्टमास डेक'रेसननि थाखाय, गाननाय जोमनायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय लानानै गोबांथार बायदि बायदि रोखोम आगजुफोरखौ मोननो हागोन। बेखायनो आङो खावलायदों गोसो गोरबोजोंहाय बयखौबो जोंनि खाथि खालानि रायजो राजाफोरखौहाय जे जोङो बे दुमब्रुथला बाजार कमिटिया जे समबार आरो बुधबाराव बिराद गिदिर बे साननैखौ जों बाजार बानायगोन। बे बाजाराव गोसोनि नांगौफोरखौ न'खराव सुफुंनो, ख्रिस्टमासनि थाखाय फिसा फिसौफोरनो नांगौखौ, न'खराव नांगौफोरखौ जोङो मोनजोबनाय खालामगोन। बेखायनो आङो बयखौबो खावलायदों, लैहोर लैहोर ज' ज' फैनानै बे समबार आरो बुधबारनि जे जोंनि ख्रिस्टमास बाजार दुमब्रुथला बाजारावहाय बेखौ बयबो फैनानै आङो गाजा गोमजा खालामफैजानाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो ओरैनो सप्तायाव माब्ला जायोमोन? ओरैनो जोङो सप्तायाव रेगुलार जोङो बुधबाराव जायो, बुधबार दिनाव। नाथाय एबाराव ख्रिस्टमासनि थाखाय जोङो बयबो माने समबारावहाय खाथि खालायाव बाजार गैया, बेखायनो बे दुमब्रुथला बाजारावनो जोङो समबाराव मा नांगौ बेखौ मोनजोबगोन। आरो गेप थानानै बुधबारावबो जोङो ख्रिस्टमास बाजारखौ मोनगोन। मानो होनब्ला देग्लायहाय ख्रिस्टमासआ बिस्थिबाराव जोङो बेंटल बाजारखौ मोननाय नङा आरो जोंनि दुमब्रुथला बाजारानो लास्ट जोंनि ख्रिस्टमास बाजार जागोन। मानो होनब्ला बिस्थिबारावहाय बर' गिर्जा जागोन, बेखायनो बुधबारावनो गासैबो नांगौ बुस्थुफोरखौहाय लांफैनो हाजोबगोन आरो जोंनि बे लोगोसे नोंथांमोननि खाथियावनो पिकनिक स्पटबो दंबावो। लोगोसे जोंनि खाथियावनो नै आइफवालि पिकनिक स्पट दङ, बेयावबो बेरायलांनो हागोन नोंथांमोना। आरो पिकनिक स्पटनि मानसिफ्राबो मा बुस्थु नांगौ जोंनि दुमब्रुथला बाजारावहाय फैनानै लांफैनो हागोन। आरो आनिफ्राय बेखौ गुरै खावलायनानै दिनैनि मिथिनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। हामबाय। ডুমরু বাজারটা সোমবার আৰু বুধবার, এই বড়দিন বা দিনৰ কাৰণে আমাৰ সোমবাৰ আৰু বুধবাৰ বাজাৰ লগোৱাৰ কথা কৈছে। তে আমাৰ বাজাৰটা জানি আমাৰ ৰাইজৰ মানুহ, যিমান ৰাইজৰ মানুহ আছে, আমাৰ সোমবাৰ আৰু বুধবাৰত আহিব লাগে। আমাৰ বাজাৰটা আৰু ভালো হ'ব লাগে। আমাৰো যি বস্তু লাগে আপোনাৰ ৰাইজৰ মানুহ চবেই পাব। এইটোৰ কাৰণে আমি মানে আমি ৰাইজৰ অনুৰোধ কৰিছোঁ যে এইটো যেনে বাজাৰত আমি যি বস্তু লাগে আপোনালোকে আহক, আপোনালোকে পাব। আৰু বৰদিনৰ কাৰণে মানে সোমবাৰ আৰু বুধবাৰ বাজাৰ লগোৱা আমাৰ কমিটি সিদ্ধান্ত লৈছে। এইটো কাৰণে আমি ভাবছোঁ যে আমাৰ ৰাইজৰ মানুহবিলাক যদি অলপ আগবাঢ়ি আহে, আমাৰ বাজাৰটোও ভাল হয়। সৰু বাজাৰ আছিল, এতিয়া ডাঙৰ হওক। এইটো কাৰণে আমি বিৰাট আপুনি ৰাইজৰ লগত আমি বিৰাট কামনা কৰিছোঁ। আৰু যি কাপোৰ লাগে বা যি লাগে, যি বস্তু লাগব চবে পাব। ধান পাট তিল সৰচা যি আছে, আমাৰ ইয়াতে বেপাৰী মানুহগিলা আহি থাকে আৰু আহি থাকিব। আপোনালোকে যদি মনত কৰিছে যে আমি ডুমৰু বজাৰত তিল সৰিচা ব্যৱসায় কৰিম, আমাৰ যিগিলা ব্যৱসায় মানুহ আছে তাৰ লগত ব্যৱসায় কৰিব পাৰে। আপোনালোকে আহক, আগবাঢ়ি আহক। এইটো বাজাৰটো আৰু ডাঙৰ হ'ব লাগে। আমাৰ আৰু যে বৰদিনৰ কাৰণে যে দুটা দিন, মানে সোমবাৰ আৰু বুধবাৰ, এৰ আৰু দুটা দিন, মানে এটা দিন আগবাঢ়ি দিছে যেনে আমাৰ ৰাইজৰ মানুহ কি বস্তু কিনা বেচা কৰিব পাৰে। এইকাৰণে আমাৰ ৰাইজৰ মানে আমাৰ বেপাৰীবিলাক আৰু কি বেপাৰীবিলাকৰ সিদ্ধান্ত লৈছে যে আমাৰ কমিটিৰ লগত সিদ্ধান্ত লৈছে যে দুই একটা যি বস্তু বেচা বা আছে বা কিনিবা আছে, আপোনালোকে আগবাঢ়ি আহক। আমি ৰাইজৰ লগত এইটো খ্ৰীষ্টমাছটো, এইটো বৰদিনৰ কাৰণে এইটো এটা মানে একদিন আগবাঢ়ি দিছে আৰু কি সোমবাৰ দিনা বাজাৰ। সকলো ৰাইজক মই প্ৰথমে আমাৰ খ্ৰীষ্টমাছৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। এই নতুন বছৰো আহি আছে। আমাৰ বাজাৰটো এইটো বুধবাৰে হৈ থাকে, কিন্তু খ্ৰীষ্টমাছৰ কাৰণে আমি সোমবাৰে আৰু বুধবাৰে বজাৰটো নতুনকৈ লগাব খুজিছোঁ। তো সকলো ৰাইজক মই আমন্ত্ৰণ কৰিছোঁ, সকলো ৰাইজে যাতে আহে। আমাৰ যি বস্তু পাব, যি সামগ্ৰী পাব, সকলো বস্তুৱেই পাব। ফুল, মালা, কাপোৰ কানি, বাল্টিং চাল্টিং, যিকোনো বস্তু লাগে সকলো বস্তুৱেই পাব। আৰু মাংস টাংস পাব, মুৰ্গী চুৰ্গী পাব। কিন্তু সকলো ৰাইজক মই এইটোৱেই কামনা কৰিছোঁ, আমাৰ বাজাৰখন যাতে বুধবাৰ আৰু সোমবাৰ না সোমবাৰে বাজাৰটো ভাল হয়। এইটোৰ কাৰণে সকলো ৰাইজক মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। ধন্যবাদ।